चौधुरि गाहादाव संकस चौधुरि गाहादाव मंगलियान बैष्णबि धोरोमनि फैनानै जयग होफैनो नागिरदों आरो खौसेथि खाम्फानि खाम्फानावहाय जयग होल' ओरैनो जयग चौधुरि घाट चौधुरि घाट संकस जमदुवारा खर'आव थाहैबाय आरो जमदुवार लामाजोंनो फैबाय जोङो औ जि मोजां जायगाया बेलाय बे थाग्राखौनो मिथिगोन फैसाना गैया बेलाय गैया आरो बे जायगायाव मानसि दोना होनबावबाय बेखौनो थाबै थाथारो आरो बिसोरबो बेजों जेराव न'खराव दाय जायाखै संकस बोराय जयग होफैदोंमोन बैयाव मन्दिराव हाबहैनो नागिरदों एसे माबानोसै दै सान्थि लोंलायदों मा मोननैबो गलाव गारबा बैयाव लाना फैदों संकस बोराय Guru Vishnu di Dharamni Guru atau wajib makhluk semua itu semua apa?